Hello guys man, nandang magawang ni Sumay na pati vlog YouTube video kasi mikip boray na jafin baway na logofer dini na first time may halay bay. बहुत दिन जाबाय माइ हायिया जों मथा-मथि सातजन दं आरोना ओमफ्राय सासे न' मालिकनि बेबो हाफादों जों आठजन दायनि हाग्राफ्रा केप्टेना जोंनिया बेनो मेन लास्टि ग्रुपनि केप्टेना ओमफ्राय नैबे सेकेन्ड केप्टेन आरोना नै लाइक होनाबो बुंनांगौब्रा सोरबा बुङा नै आरो बे मेन केप्टेना बे आरोना ओमफ्राय नैबे आयं दङ माइखौ जोङो फुरा बेनिफ्राय हाबोनानै बिसोर मोनफैबाय आरोना फुंनिफ्राय हानानै फुरा 8टा बाजिनिफ्राय हानानै दायो बिसोर मोनफैबाय आरोना बहुत गोलाव खिनानै एसेयानो बै औवा नुनायानो आरो लास्ट बिथिं माइआ माखासे औवा हाब्बाय नै माइ मालिकआ बेनो आरोना देग्लाय बान्द्रा बुंखावजोबनानै माहा दोनगोन जालायगोन सारआ नै सारबो आरो खेथि मावो आरोना ओमफ्राय नै बिथिं सानै नै सानै दङ बे एकदम बिराद लाजिखायो आरोना सानैबो महरा एकदम हेन्डसाम आरोना दाखालि खनसे ब्लगाव नुबाय जानांगौ नै बिनियाव ओइ सासेखौथ' खाथियाव खिथिहैदोंना इसोरबो सेन्टा माइ हाबावो नाय लोगोफोर साननानै नाय होमबा नाहुरा दख'रा सिंनि थानाय सानैबो आरोना इयुथनि दायित्व लागिरिफोर आरोना लोगोफोर केलेक' माखौ बुंगोन नामा सार माइ हानायनि बागै माबायदि मोनदों आरो गुमाखौ एसे देखायना होब्रा नै गुमाखौ देखायनो दे लोगोफोर एसे एकदम आखाइ जाब्रा मानि मोनबाय आरोना नै इलाय नै आयो गुमा गोथाव क'क्राझार सिंलायनो बिराद दामनो माथो गुमाया माइया ओरैबायदि जादों दै लोगोफोर देग्लाय माने बेलेग साइडथिं जायाखै ओमफ्राय नैबेयाव माने दैया माने एभेलेबल मोननाय हेन जाबायना लोगोफोर ओमफ्राय दैया एभेलेबल मोननायखाय माइयाबो जानो हमबाय आरोना लोगोफोर दै सेबनिफ्राय फुरा दाग मोननै आरोना 10 बिगा ना बेसेबां दंनो हाजोबनोसै ओमफ्य बडिनि गाननाय जोमनाय लायनोसै आरोना लोगोफोर दायो हानायखौ दसे देखायगोन दे लोगोफोर देग्लाय बिनि हाबा मोनजागोन लोगोफोर मिथिबाय डेन्जार लाजिखाय मिथिबाय हिनजाव मोखां गोजासो लाजिग्राफोराबा गन्थ'फ्रा गोलाव गोलाव नांगौलाय न'नि हाबा मावनाय आरो दुब्लिनि हाबा मावनाय ओरैबायदि फाराग मिथिबाय माइ हानाय आरो बोसोराव खनसेल' नालाय लोगोफोर हागारनांगौ गासैबो मिथिबाय ओरैनो थानो नाङा हाजिरा मावनांगौ मिथिबाय लोगोफोर आरो दुब्लिनि हाबाया आलादा जायो मिथिबाय लोगोफोर न'नि हाबाफोरजों मिलाया न'निया मानो मा साया जायो आरामसे मावनो हायो ओमफ्राय दुब्लिफोरनिया जाबाय अट'मेटिक 4 घन्टा सान्दुंआव थानानै मावनाय ओरैबायदि खस्थ'बो जायो आरो मोजांसिनबो जायो मिथिबाय ओमफ्राय नैबेबो हाबा जागोन देग्लाय नैबे थुरि गाननाया मिथिबाय लोगोफोर सोर जानो कमेन्ट खालामहरबानो जाबाय बेबो लाबोसिगोन बर' नङा दै हिनजावा लोगोफोर मिथिबाय ना आदिबासिसो जागोन आदिबासि बारा गोबाव नांला आरो 1 घन्टा हाबानो ओंखाम जानाय जासिगोन आरोना नै काट्रा हानो हायो मिथिबायना एकदम सानैनिखौ बिनो हारसिंनो दांलांजोबो आरो माइयाबो जाबायदि बे आयंजों समान नायलाय माइया ओरैबायदि गोजौ आरोना माने गाहाय मानसिजों माने समान बरिया जादों आरो सिं सानाय नङा जोंनिया जों जाबाय गोजौना माहाय सिङा सानो हमो आरो बै बिफांसिम जों माइखौ हाखांबाय ओमफ्राय दायो लान्च टाइम आरोना लोगोफोर ओंखाम जानाय टाइम जाबाय दा ओंखाम जायोसै माइखौ जों नै बेसेबां देरा हाखांखो बैसिम हाबाय आरोना बैनिफ्राय हाबोनानै दायो लान्च टाइम जाबाय लोगोफोर थांनोसै ओंखाम जानो ओमफ्राय दा आरो फैफिनसै आरोना बेला मोनसे हाबावनायसै होनबानो जानो आरोना ओमफ्राय दायो लान्च खालामना लानोसै माने 12टा जानायनि बिराद गोजौ गोजौ खानाय माइया लोगोफोर एकदम पुरा जेरबादो समान जादों आरोना गोदनादो दायो ओंखाम जानानै हाफायलायनोसै आरो 3 घन्टा हाबानो पुरा फुल कमप्लिटनि हाजिराया लोगोफोर मिथिबाय ओमफ्राय एम्फौखौ आरोना लोगोफोर ओमफ्राय बे एम्फौआ जोंनि माबाबो उदालगुरि जिल्लायावबो जानो हमबाय आरोना लोगोफोर ओरैबायदि अरफायदोना पा बुंनो नांखाया एम्फौआ एकदम मारैबालै ओइ माबा बायदि आरोना एम्फौ लाथा हेन आरो एम्फौआ नुगोन नायबानो जाबाय भिडिअ नायलाय लोगोफोर नै माइखौ माबायदि अरस'जोबखो बे एम्फौआ नै एम्फौ नै आयो सेस खालामजोबबाय माइखौ नायलाय लोगोफोर जोबोद लाबानो मोनो आरोना लोगोफोर नै बिदियाव बिराद दङ बे एम्फौआ बिराद दं आरोना ओरै बोरलाबानो मोनगोन दे लोगोफोर नायदे नैलाय इयावबो नै
बोर लाबानो मोनो नालाय बे एम्फौखौ ओरैबायदि माइखौ सेस खोलिबाय नालाय नै अरस'जोब्बाय आरोना बिदियाव बोर लाबानो मोनो बिराद मोनो नैलाय आरोबाव नै बिलाइ नै फिसा फिसाबो दं आरोना बिलाइ बिलाइ नै माइखौ सेस अरस'जोब्बाय नै ओरैबायदि आरोना एम्फौखौ हमना दोननांगोन न'आव लोगोफोर बिलाइ होना दोननांगोन बिलाइखौ माबायदि जायो होमबासो मिथिगोन ना माबायदि साइसनि जायो आरोना दायो थांसै गारिजों फैदो दा लोगोफोर गारिजों थांनांगोन बिराद गोजानथार जायोना बाइकफोरा स्कुटि बाइक गोजा आरोना बा नै एकदम थांनोसै दायो दा आरो फैनानै हाफिनलायनोसै भिडिअखौ दा बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर ओमफ्राय दिनैनि माइ हानाय भिडिअआ बेखिनियानो जोबसिगोन आरोना बांद्राय गोलाव खालामबा आमोनि नांगोन ना लोगोफोरा भिडिअखौ जोबजासिम नायनो बेनिखायनो समायना नाफाथि ब्लगाव बेखौनो दसे दिन्थिबाय आरोना जाय जाया नायबाय अननानै चेनेलखौ लाइक हरदो कमेन्ट खालामदो आरो जाय टिम बेबायदि एम्फौआ अरफायदो सोरनियाव खोन्थाहरदो आरोना दायो जों थांनो रेडि जाबाय दायो थांनोसै जालायनोसै फायलायनोसै सान्दुंआ दिनै सानसेयावनो मोखांखौ गोसोम खामगासिनोलै दे बिदिबा लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय